हेलो स्टुडेंट्स, नोंथांमोननि थाखाय बे भिडिअनि गेजेरजों मोनसे ब्रेकिं निउज होनो नागिरदों। जायफोर फरायसा बिथांमोना देग्लायनि 2021 मायथाइयाव जानो गोनां HSLC आरो HS आनजादाव जिरायनो नागिरदोंमोन, बिथांमोननि एग्जामा जानाय नंलिया। बे एग्जामखौ दिनै मोनसे मेलाव आसु, आबसु, बड' साहित्य सभा, आसाम साहित्य सभा लोगो नांनानै मोनसे जथुम्मा जदोंमोन आरो जोबथारनायाव मोनसे थिरांथायाव फैदोंमोन। आरो बे थिरांथा हिसाबै नोंथांमोननि 2021 जानो गोनां HSLC आरो HS आनजादा जानाय नंलिया। आरो बे बाथ्राखौ आसामनि दानि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रेनुस पेगुआ गावनि खुगाजोंनो बुंदोंमोन। दा बाथ्राया जाहैबाय नोंथांमोननि आनजादनि फिथाइखौ माबोरै होगोन आरो बे आनजादनि मार्कशीटखौ नोंथांमोननो माबोरै होनाय जागोन। बेनि थाखाय मोननै कमिटि दानानै होनाय जादों। HSLC थामहिनबा मेट्रिक आनजादनि थाखाय मोनसे कमिटि दानाय जादों आरो गुबुन फारसेथिं HS नि थाखाय मोनसे कमिटि दानाय जादों। बे मोननै कमिटिया आनजादनि फिथाइनि फर्मुलाखौ बिसोरो 1 सप्ताहनि गेजेराव होगोन। नोंथांमोननि मार्कशीटखौ माबायदि बानायनाय जागोन एबा मा क्राइटेरिया नायनानै नोंथांमोननि मार्कशीटखौ होनाय जागोन बेखौ बे मोननै कमिटिया थिरांथा खालामगोन। बे मार्कशीट दिहुननायनि फर्मुलाखौ नोंथांमोना नैबे 1 उइकनि गेजेरावनो नोंथांमोना मोननो हागोन। आरो नोंथांमोननि बे HSLC आरो HS 2021 मायथाइनि आनजादनि फिथाइखौ फैबाय थानाय जुलाइ दाननि 31 अक्ट'आव मोनगोन। फैबाय थानाय समफोराव आनजादनि मार्कशीटखौ माबोरै एबा आनजादनि फर्मुलाया माबोरै जागोन बेनि बागै इनफरमेसन मोनोब्ला नोंथांमोननो जोंनि चेनेलनि गेजेरजों थाबैनो फोसावनाय जागोन। आसा खालामो नोंथांमोना गासैखौबो बुजिबाय आरो गावबा गावनि गोनो गोथोखौ क्लियार खालामनानै लानो हाबाय। आसा खालामो बयबो न'आवनो था, मोजाङैनो था आरो कभिड भाइरासनिफ्राय गावखौनो मोजाङै जोथोनै लाखि। थेंक इउ।